Hapangni ration dealer nogo lukorok soiki swamong manya kesike ni koksil chamong kasaka hejamara ardi block bai khobjak hapangni ration shop dealer sodol deborma jora rugui dealer falno phiyokjagya mairum dal jora rugui manya lukorok nei koksil jaka nai nedi kubuitamo patimunti amchini lukorok ti koksil jajangai ration falno bugra tamosaka Engko ration card जोंथ' सब समय गारि फैया आंथ' दैलिबो फायजागिया ओंखाय फनो तां थिंमते ना समारक नले नुगो ओंखाय बिसिं आं तयथले ना जायगासो ओंखाय कारनाय बरक ओंखाय सामुं बेजि नगरको सामुं किसि खानि बा ओंखाय समयो फायखाय को मुतिनो मालाय फटा बरक गरै कुमफुरको बरक गोबां फाया ओंखाय रि तंमारा नुटा कुनु बनो खोला मांग नुगो ओंखाय समयो ओंखाय तांना पुरु ओंखाय इंकर किसा माया तांहा दाल ठीक मते मानजागिया दाल तांगैबो सकां जेवा माननानै ओंखाय आमो ओंखाय 2-3 मास दालनि कुनु साइमेया ता दाल माया ओंखाय ताय रखम मटामटी केरसिन द फिरि मारिम द ठीक मते कायदा माननाय तो ठीक मते मानो दाल लक ताइसिनि रक ठीक मते माया दाल तामनि बागै माया ससंका आमो लेस बसंजागिया ओंखाय ननि त सुंगानि अर्डे कर तंगो ओंखाय रिया ओंखाय आमो बिजि बाय माइरं कारिखा ओंखाय दालनि खबर ओंखाय सोंनाय जिगा ओंखाय कुनु माना त ओंखाय गोरै हिसाखाय थांलाय दा ओमफ्राय दा ओंखाय केरसिनखै सब समय मानो चीनी दाल माया आमसंता निनि मुं आन मुं रनजित ओ कामिनि बु मुं ओंखाय परखा चन्द्र एरिया ओंखाय दुमाकारि जे लुकुरो ताबो खरांथि सावो ठीक मते दाल छक पाया चीनी छक पाया हनाय अबके बसु दरते कुबो नंले चालुंनाय बा अब तोय को ताव को खाना पाइबिं सगो मानै तो मे तो ओंखाय दाल दक ओंखाय माने समयो गुदाउन करिंगै मामुयो ओंखाय जों समयो जमा रग जायगा तांगै के गरै बागै जों गुदाउन सांग मासुं हरो मालताम तंताम करिले ओंखाय आजके नाय माने मासे नाय ओंखाय जमा दिबोनि निसके आइले दियो या हेरो पेको आबो हेरो थांता गुदाउन जरा मते ठीक मते खुलुक जायगा रखमाका आबो खाय आंगो नागानो सानो पाकलित न तामके सोइलानि के साथैयाब्ला बे टाइम मते किसा आसुगु मे गाबोन बदला न टाइम मते आसुक नै नि बिसिन पानसे माने समय आं 1टा 12टा बा 2टा रो आरेटा बाजिया खौ मैक्सिमाम के पने 2टा रो बाजि थांगो 1टा बाजि अब हायका आं रि दं खरब आमतिन काज खाई लुकुरक चानाय बर रक कामला खाई चान तमना रक तो मुनो अमता हाके जरा मते खुलुक पायाखै बर कि एरें किबिल थांखाय 2 दिन न अमता हाके जरा रक बाहाय बंनि संसार चलिनाय ना आबो बरना सिंमाय अंगै थांगो ओंखा आंथ' बिसि सालबोथ' बिसि लायाब्ले आंथ' 7टा बा 9टा के पुसुं फायो अब समय कैनो दिबो ओंखाय फायखै न टाइम हिन बेनिफिट जोबो आनो रहग्रे सका इखै आं मुतिजा थानांगौ आइदानो आपे सिमनो ता 20टा काटनि बिसिंगो 700 जन थांगो नै सिनेमो आनि हिथ' सजल देबरनो दुमागारि डाक ओ रेशन डिलर गाबो हेरगो आं कासिकु माने बालके बुजिखाय अब हाय बेनो आं जे पाटिलो नरिबो